Hi there, खुलुमबाय। दिल्लीनि जन्तर मन्तराव जानाय प्रटेस्टआ मोनसे पलिटिकल पार्टी एबा राजखान्थि हान्जानि बेरेखायै खालामनाय जायाखैमोन। It was not against any political party. And actually it was not against any government. It was against the system. Education system, भारतनि सोलोंथाइ system. Today it is totally failed. माने NEET Paper मेडिकल कलेजाव हाबनो थाखाय एग्जाम बार बार गले गले लिक जायो। 2026 आवबो फेल पेपारा लिक जादों। 21 स्टुडेन्टफोरा जिउ गारदों। होमबा इट्स अ फेलियर। बे मोनसे सिस्टेम फेलियर, राइट? एजुकेशन मिनिस्टारा मानो रिजिगनेशन होआ? होनांगौ। You are totally failed. Resignation को होनांगौ, accountability लानांगौ। मानो लाया? बेनो जाहैबाय ककरोच पार्टीनि मेन डिमान्ड, प्रोटेस्ट खालामनायनि मेन डिमान्ड। जों बेखौ मोनसे रिभलिउसन बुंजायो, एजुकेशन सिस्टेमनि रिफर्मेशन बुंजायो। इनक्लाब जिंदाबाद बुंनानै एबा धर्मेन्द्र प्रधान गो बैक बेफोरबायदि स्ल'गानजों बे प्रटेस्टखौ देरहायाखै दे। What is the core value? बेनि core value आ मा? Core value means धोरोम। Actual धोरोमा मा? देरहानायनि धोरोमा मा? मोन्थोर। सुंदयै मोन्थोर बुंजागोन। मोन्थोरा मा? देरहानायनि मोन्थोर। एसे बिजिरनानै नायनि दे। नम्बर 1 जाहैदों नन भायलेन्स। दावराव दावसि गैया। बुलाय बुसि गैया। पिसफुल गोजोनै प्रटेस्ट खालामनाय। बे जाबाय नम्बर 1। नम्बर 2 जाहैदों फार्म डिमान्ड। एकेबारे सलिड रक सलिड बुङो जायखौ। रक सलिड डिमान्ड। हिलनानै आगदा आगसि गेलेमनो मोना। बेखौनो नांगौ आरो बेखौनो नांथारगौ। नन नेगोशिएबल। बे जाबाय सेकेन्ड कोर भेलुस। आं सानो बे मोननै भेलुखौ लानानैनो जन्तर मन्त्रनि प्रटेस्टआ देरहानो हादों। सोरखारा गनायनांदों। एजुकेशन मिनिस्टारा रेजिगनेशन होनांदों। बेनि अनगायैबो नैबे जोहोलावखौ नाय, बिथांखौ नाय। Look at this gentleman on the screen. Mr. Sonam Wangchuk. Ladakhni. Resilience. No self agenda. 26 days बिथाङा फास्टिं खालामदों, उखैहाबदों। मानि थाखाय? गावनि थाखाय नङा, गथ'फोरनि थाखाय, सिस्टेमनि थाखाय, रिफर्मेशन खालामनायनि थाखाय। 26 days only water and salt. Sorry. दै आरो संख्रिल' बिथाङा लोंदों। जेबो लोङाखै, जेबो जायाखै। 26 days. Rock solid. Spark of the movement. Spark of the reformation. System reformation. नोंथाङा बिथांखौ मा बुंगोन? बिथाङा एक्चुअली बड'लेण्डनिबो बड'फा UN ब्रह्म सोल्जार अफ द हिउमेनिटिनि बान्था मोननाय। बिथाङाबो मोनदों इन 2023 आव बे बान्थाखौ। हु इज द हिर' अफ द मुभमेन्ट? बे मुभमेन्टनि प्रटेस्टनि हिर'आ सोर? बिथाङानो हिर'। हि इज द हिर'। हि इज द हिर'। दिनै प्रटेस्टआ साक्सेस जादों। He is the architect. He is the main person. He is the spark. आज मेरे अनशन का 14वां दिन ख़त्म हो रहा है। जैसा मैंने कहा, ऊपर नीचे होता रहता है। आज मैं काफ़ी कमज़ोर महसूस करता रहा हूँ, मगर आज दिन भर में बहुत लोग आए समर्थन में, और उनमें कुछ जाने माने हस्तियाँ भी आए, जिनमें भूतपूर्व मंत्री केरला के, त्रिपुरा के और फिल्मी सितारे
प्रकाश राज भी आए। दोस्तों, आप उन्हें विलन की तरह जानते हैं, मगर फिल्मी पर्दों पर असली ज़िंदगी में तो मैं कहूँगा वो हीरो हैं। दरअसल हीरो कौन हैं? हीरो वो हैं जो सच्चाई और इंसाफ के साथ खड़े रहते हैं और नाइंसाफ़ी से, डर से नहीं डरते। मैं तो इस बात पर कहूँगा, जिन्हें हम हीरो मानते हैं पर्दों पर, उन्हें भी कि वो असली ज़िंदगी में भी हीरो बने, सच्चाई के साथ खड़े हों। बल्कि उन्हें ही नहीं, मैं तो तमाम देश के जो मार्गदर्शक हैं, वो चाहे फिर सुप्रीम कोर्ट के जस्टिसेस हों या पुलिस के अफसर हों या सरकार में अधिकारी हों या फिर राजनीतिक नेता हों, चाहे कांग्रेस से हों या बीजेपी से हों, बल्कि जो बीजेपी से हैं उन्हें ख़ास कर कहूँगा कि बहुत ज़रूरी है कि आप सच्चाई के साथ खड़े हों, इंसाफ के साथ खड़े हों और अपने पार्टी को सही रास्ते पर रखें, ताकि ये पार्टी लोगों में लोकप्रिय बनी रहे। वरना लोगों का विश्वास टूटता जाएगा, जो कि पार्टी के लिए भी अच्छी बात नहीं है। मैं तो कहूँगा कि आज रात जब आप सोने जाएं तो 5 मिनट आंखें बंद करके अपने आत्मा में झांक कर देखें, ज़मीर में, कि आप सच्चाई और इंसाफ के साथ खड़े हैं या फिर अपने धन दौलत के साथ। आपको जवाब मिल जाएगा कि आप कितने हीरो हैं। बहरहाल मैं यही कहूँगा कि अपनी ज़िंदगी के हीरो खुद बनिए, सच्चे हीरो, रियल लाइफ हीरो। जय हिंद। 21 जुलाइआव पार्लियामेन्टआव मोनसे स्टर्म बारहुंखा जादोंमोन। जन्तर मन्तराव प्रटेस्ट खालामनाय गथ'फोरखौ लावथिजों बुनाय, टियार गेस होनायनि थाखाय मोनसे स्टर्म बारहुंखा पार्लियामेन्टआव, राज्य सभायाव। मानो गथ'फोरखौ बुनांगौ, टियार गेस मानो होनांगौ, बेनि थाखाय बारहुंखा जादोंमोन। नोंथांमोना नायदो भिडिअखौ नाय। एक बहुत दुर्दैवी घटना हो गई और वो दुर्दैवी घटना में हमारे जो स्टूडेंट्स पेपर लीक और नीट एग्जामिनेशन के बारे में जो आवाज उठा रहे हैं, उनके ऊपर लाठीचार्ज किए, टीयर गैस किए, उनको मारे और हॉस्पिटल में सुनना चाहिए। Alright guys, जन्तर मन्तरनि प्रोटेस्टआ एक्चुअली फर्स्ट जागायजेननाय दिनानो जाहैदों 28 जुन 2026 फर्स्ट डे। बेनि उनाव फैयै फैयै 20 जुनाव इनडेफिनिट हांगार स्ट्राइक जागायजेनदों। बे समावनो सनाम वांगचुकआबो जइन जाफैदों। 18 जुलाइआव सनाम वांगचुकखौ हांगार स्ट्राइक साइटनिफ्राय जन्तर मन्तरनिफ्राय दैखांनानै हस्पिटालाव जोबनानै दोनहैदों। देहा गाज्रि जाबाय होननानै दिल्ली पुलिसा लांनानै जोबनानै दोनहैदों हस्पिटालाव। 18 जुलाई। 20 जुलाइआव मोनसे very इवेंटफुल जादों दि चालु संसद मार्च टू पार्लियामेंट। बे समाव गोबां गथ'फ्रानो लावथिजों बुजादों, टियार गेस बायदि जादों, गाज्रि जाथाय जाथारदों। 24 जुलाइआव सनम वांगचुकआ गावनि फार्स्ट खालामनायखौ, उखैहाबनायखौ ब्रेक खालामदों। एन्ड 25 जुलाइआव एजुकेशन मिनिस्टारा रेजिगनेशन होदों। धर्मेन्द्र प्रधानआ रेजिगनेशन होदों। Very interesting, right? From 20 to 25th, around 36-37 days of protest. Success comes after 37-36 days.
जन्तर मोन्तर प्रटेस्टनिफ्राय जों मा सोलोंखो बर'फोरा मा सोलोंखो जोंनि बर' लिडारफ्रा मा सोलोंखो नन भायलेन्स फार्म डिमान्ड मोनसे डिमान्डखौ लायोबा डिमान्डखौ सालायनो नाङा नेगोशिएट खालामनो नाङा बबेबा डिमान्डखौ एक्चुअलि गारनो नांथा नन नेगोशिएबल डिमान्ड लानानै आगान सुरनांगौ आं सानो जों बेफोरखौनो जन्तर मोन्तर प्रटेस्टनिफ्राय सोलोंनांगोन इउनियन टेरिटरिखौ नोंथांनो नांगौ नामा ना नोंथांनो स्टेट नांगौ ना नोंथांनि अट'नमास काउन्सिल नांगौ कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो दिनै एसेनोसै गोजोन्थों थेंक्स फर वाचिं द भिडिअ टिल द एन्ड टेक केयार बाय आगे